लोगोफोर गुड मर्निं दिनै मोनसे टपिकनि सायाव रायलायगोन जोंनि दा इउपिपिएल पार्टीनि सासे गोख्रों दैदेनगिरि लेखा गोरों जयन्त बसुमतारी MLA सिडली समष्टिनि बिथाङा दिनैनि दिनाव लाजिदोंना लाजियाखै बेलाय आंलाय सानदोंमोन बिथांखौ लेखा गोरों इडुकेटेड वेल इडुकेटेड नाथाय दिनैनि दिनाव बिथाङा लाजिदोंना लाजियाखै BTC एकर्ड डे माने BTC नि जोनोम सान एबा BTC नि फालिथायखौ दिनैनि दिनाव बिथाङा फालिनायनि जेबो मिनिं गैया एबा ओंथि गैया होननानै बुंदों नाथाय दिनैनि दिनाव बिथाङा सासे गोख्रों MLA इउपिपिएल नि दैदेनगिरि जानानै दिनैनि दिनाव जाम्बा ना मा बेलाय दिनैनि दिनाव लाजियाखै बियो BTADआसो दिनैनि दिनाव BTR जादों बाट BTCआ BTR जायाखै लाजिनांगौ दिनैनि दिनाव जाम्बा जयन्त बसुमतारी MLA बाबो जाम्बा होनबाय दिनैनि दिनाव नोंथाङा दिनैनि दिनाव BTCआव थानानै सरकार सालायदों ना बले इउपिपिएल सरकारा BTCआव थानानै सरकार सालायदों ना मंगल ग्रहआव थानानै सरकार सालायदों जाम्बा बिनि एन्सारखौ रायजो राजाफोरनो होग्रो नोङो दिनैनि दिनाव नोंथाङा बुंदों डिनाउन्स खालामबाय बा डिनाउन्सिं खालामदोंबाबो बाहाय ओंथि दं माखासे मिनिं दं दिनैनि दिनाव डिनाउन्सिं खालामदोंबाबो BTCआव थानानै नोंसोरो सरकार सालायगासिनो दङ नोंसिनि BTR नि मंगल ग्रह नङा बेयो लाजिनांगौ दिनैनि दिनाव बेफोरबायदि खोथा बुंनो दिल्लीयाव थांनानै BTC एकर्डनि मा दं क्लजफोर दं बेखौ थांनानै दाननानै फै मार्कार गोजाजों बिनि उनाव खोथाखौ बुं बुजिबाय BTR एग्रिमेन्टआ दिनैनि दिनावबो इमप्लिमेन्टेसन जायाखै अनलि रिनेम BTAD नि जायगायाव BTR बेल' रिनेम जादों बेखौनो दिनैनि दिनाव इउपिपिएल नि दैदेनगिरि एबा लिडारफ्रा BTR मोनबाय माबाय एभ्रिथिं बेफोरबायदि खोथा बुंनानै ससियेल मिडियायाव बुंबाय थायो लाजिनांगौ दिनैनि दिनाव जयन्त बसुमतारी लाजिदो नोङो दिनैनि दिनाव BTCआव थानानै सरकार सालायगासिनो दं इउपिपिएल सरकारा अबे जाम्बानि रोखायै बुंबावगोन रायजो राजाफोर दिनैनि दिनाव लाजिथाव मिनिनो ओंखारथाव सासे MLA बेफोरबायदि जाम्बा खोथाखौ बुङो दिनैनि दिनाव बे BTCआव थानानै इउपिपिएल सरकारा गुन्दै जागासिनो दङ सरकार सालायगासिनो दङ जाम्बा MLA जयन्त बसुमतारी गाज्रि मोननाङा नोंथाङा सानै हयै खोथाखौ बुं ससियेल मिडियायाव BTC एकर्ड डे फालिनायनि बाव बयहाबो राइट्स दं नाथाय दिनैनि दिनाव नोंसिनि BTR एकर्डआ फुल फ्लेजेड जायाखै दिनैनि दिनाव लाजिनांगौ नोङो BTCआव थानानै इउपिपिएल सरकारा प्रमद बर'आ बे BTCआव थानानैनो दिनै CEM जानानै रायजो राजाफोरखौ नायदोंना नायाखै आं मोनथिया रायजो राजाफोरखौ खामानि होदों मादों होननानै BTC अफिसाव थानानैनो प्रमद बर' बिथाङा दिनैनि दिनाव दन रायजो राजाफोर नाथाय बोरै बुंनो हाखो जयन्त बसुमतारी नोंथां दिनैनि दिनाव BTC एकर्ड डे फालिनायनि जेबो मिनिं गैया मा गैया मासिबां जाम्बा MLA नोंलाय दिनैनि दिनाव लेखा गोरों मानसिया बिदि जायो डिनाउन्सिं खालामाखै जाम्बा डिनाउन्सिंआ माखौ होनो नों बुजिया नामा डिनाउन्सिं खालामदोंब्लाबो डिनाउन्सिं खालामनायखौ होनजाया बियो डिनाउन्सिं खालामनायनि जेबो मिनिङानो गैया बाहाय ओंथियानो गैया मानो जुदि डिनाउन्सिं खालामदोंब्ला अलरेडि बे बुस्थुआ BTCआव BTR लिरजानांसिगौमोन दिनैनि दिनाव बेखौ डिक्लेयार होनांगौमोन बाट दिनैनि दिनावबो डिक्लेयारेसन होनो हायाखै अनलि BTADखौ BTR रिनेमल' खालामदों बाउन्डारिनि नामखौल' एरियानि नामखौल' BTR लिरदों बाट BTCआनो थागोन आरो मालाबाबो इमप्लिमेन्ट जाया BTR गोसोआव ला दिनैनि दिनाव लाजि नोङो जयन्त बसुमतारी नोंहा मा हेंथा होनांगौनि मा मोन्थाय दं नोंहा जेबो राइट्स गैया दिनैनि दिनाव नोङो लाजिनांगौ BTC सरकारानो दिनैनि दिनाव BTCआव थानानै सालायगासिनो दं प्रमद बर' बिथांमोना नोंसिनि इउपिपिएल पार्टिनि दैदेनगिरिखौ सालायदों दिनैनि दिनाव नोङो मा बखा खोथा ओंखारब्ला नोंलाय अबाव थानानै सरकार सालायदों इउपिपिएलआ बुंलाय माला इमप्लिमेन्ट जाखो BTRआ मालानिफ्राय रिजेक्टेड होननानै मालानिफ्राय डिक्लेयार होखो BTC नंला BTR जाबाय होननानै BTR जादोंब्ला दिनैनि दिनाव BTCआव थानानै मानोथो खामानि मावबाय थाखो बखालाय लाजिथाव मिनिनो ओंखारथाव रायजो राजाफोर नायदो आं मोनसे खोथाखौ रोखायै बुंबावगोन रायजो राजाफोर दिनैनि दिनाव जयन्त बसुमतारी BTCखौ डिनाउन्सिं खालामाखैलै डाइरेक्ट खोथाखा BTCखौ माब्लाबाबो डिनाउन्सिं खालामाखै नोंथाङा बुंदों BTCआ अलरेडि डिनाउन्सिं जाबाय होननानै बुंदों नोङो डिनाउन्सिं जादोंना जायाखै मोजां नाय बिनि उनाव स्टाडि खालामनानै बुं लेखा गोरों मानसिया बिदि सर्टबर्ड भाषाखौ बुंनाङा BTCआ माब्लाबाबो डिनाउन्सिं जायाखै जयन्त बसुमतारी गोसोआव लाखा आं बुङो नोंखौ खावलायो दिनैनि दिनाव BTCआ डिनाउन्सिं जायाखै जयन्त डाइरेक्ट खोथा लाजिनाङा जयन्त गाज्रि मोननाङा दिनैनि TADआसो BTR बाट BTCआ BTR नङालै जयन्त बसुमतारी गोसोआव लाखा दिनैनि दिनाव नोंथाङा मा मेन्टेलिटि लानानै मा ब्रेन बाहायनानै बे खोथाखौ बुंखो आसुरित मोनदों आङो
नुनानै दिनैनि दिनाव डिनाउन्सिं खालामाखैलै जयन्त बसुमतारी जों बेखौ मालाबा मानिनो हाया दिनै BTC आव थानानैनो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा सालायगासिनो दङ दिनैनि दिनाव मंगल ग्रहआव थानानै सालायदों ना BTR आव दिनैनि दिनाव अलमस्ट 3 years रानिं जाबाय बाट इउपिपिएल सरकारा जेबो इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखै नोंसिनि BTR आ दासिमबो टिल नाव इमप्लिमेन्टेसन जायाखै देयर इज नो इमप्लिमेन्टेसन बुजिबाय आं मोनसे खोथाखौ बुंबावगोन रायजो राजाफोर बिथांमोना 2 बोसोर जायियावनो 2 बोसोरावनो BTR इमप्लिमेन्ट जाबाय माबाय होननानै BTR नि बार्थडे खुंदों नाथाय बिसोरो BTR नि बार्थडे खुंनो नाङामोन बे BTD नि नाम सोलायनानै BTR खालामनाय बेनि सायावसो बिसोरो फालिनांगौमोन नाथाय समग्र अल BTC आवनो BTR अनबाय होननानै बिसोरो बार्थडे फालिदों दिनैनि दिनाव लाजिथाव BTR आ दिनैनि दिनाव इमप्लिमेन्ट जायाखै स्टिल दासिमबो इमप्लिमेन्टेसन जायाखै बोरै नोंथांमोना बुंनो हायो इमप्लिमेन्टेसन जाबाय माबाय गासिबो जाजोब्बाय एभ्रिथिं फुल फ्लेजेड इमप्लिमेन्टेसन जाजोब्बाय होननानै बुङो नाथाय दिनैनि दिनाव BTC आव थानानै सरकार सालायगासिनो दङ थेवबो बेफोरबायदि माने मिनिंलेस खोथाखौ ससियेल मिडियाआव बुङो लाजिया नामाब्रा बिसोरलाय सयथिबोलाय खोनानानै आसरित मोन्दों आङो बे मंगल ग्रहसो खोमा बे BTC आ ओंखायनो बिथांमोना जानला मानला परिबर्तन सरकारनिफ्रायनो गोदाव सोराव बुंबाय थायो डिनाउन्सिं जायाखैलै गोसोआव लाखा जयन्त बसुमतारी MLA नोंथांखौ दिनै बुंनाय जाबाय।